फिन चिरां जिल्लायाव गुलि बारुदनि खैसार। अनिल इसोरारि मुंनि सासे फालांगिरिखौ सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावदों। खौराङाव मोननाय बायदिब्ला अनिल इसोरारि बिथांनाव रां लुटिनो फैदोंमोन। चिराङाव फिन गुलि गावनाय जाथाय। चिरां जिल्लानि आमुगुरि थानानि सिङाव थानाय आमटेका बाजाराव जादों बे गुलि गावनाय जाथाया। थांनाय मोनानि 12:30 रिंगासो समाव दुथांफोरनि गुलि गावनायाव गोब्राबै जोखोम जायो अनिल इसोरारि मुंनि सुबुङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला उन्दुना थानाय समाव दुथांफोरनि बायजोनिफ्राय गुलि गावनायाव जोखोम जायो अनिल इसोरारि बिथाङा। फाहामथायनि थाखाय बङाइगावनि लयेर आसाम देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय। नाथाय दासिमबो दायनिगिरिखौ पुलिस बिफाना खानो हायाखै। मोनथिनाय बायदिब्ला पुलिस बिफाना दायनिगिरिखौ संदानगासिनो दं होननानैबो मिथिनाय जादों। फिन चिरां जिल्लायाव गुलि बारुदनि खैसार। अनिल इसोरारि मुंनि सासे फालांगिरिखौ सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावदों। खौराङाव मोननाय बायदिब्ला अनिल इसोरारि बिथांनाव रां लुटिनो फैदोंमोन। चिराङाव फिन गुलि गावनाय जाथाय। चिरां जिल्लानि आमुगुरि थानानि सिङाव थानाय आमटेका बाजाराव जादों बे गुलि गावनाय जाथाया। थांनाय मोनानि 12:30 रिंगासो समाव दुथांफोरनि गुलि गावनायाव गोब्राबै जोखोम जायो अनिल इसोरारि मुंनि सुबुङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला उन्दुना थानाय समाव दुथांफोरनि बायजोनिफ्राय गुलि गावनायाव जोखोम जायो अनिल इसोरारि बिथाङा। फाहामथायनि थाखाय बङाइगावनि लयेर आसाम देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय। नाथाय दासिमबो दायनिगिरिखौ पुलिस बिफाना खानो हायाखै। मोनथिनाय बायदिब्ला पुलिस बिफाना दायनिगिरिखौ संदानगासिनो दं होननानैबो मिथिनाय जादों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिसननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101 536360 70020263133 9101536360